Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसे बरायहरनाय जाबाय। दिनैहाय थांगोन गोबावथार जाबाय भिडिअ बानायनो हायिया दिनै थांगोन बेरायनो नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंथांमोननि सायाव खिथायाखैमोन आरोना बबेहाय बेरायनो थांगोन ओमफ्राय आं खिथानोसै दा जोङो दारागावआव थांदोंमोन दुगैनोबो बेरायनोबो होननानै ओमफ्राय मेन गेटखिथ' हाबनो होखायानोखा मानसि ओमफ्राय जोङो दा बेलेग सिखाव लामाखै थांगोन माने सिखाव खालामनोसो थांगोन आरोना मेन गेटखिथ' हाबनो होखाया नालाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय आं सिखाव लामाखौबो नोंसोरनो देखायगोन दे नोंसोरबो फैखुमानो हागोन। दासो दारागाव मोनसिगोन ओमफ्राय मार्केट गिदिंनांगौ जोङो। इनिफ्रायनो एसे गोजौ गोजौ मोनलांसिगोन आरोना जायगाखौ एसे गोजौ जों दारागावआ एसे गोजौ हाजो गोजौसो नालाय ओमफ्राय जों दा इनिफ्रायनो गोजौ गोजौ मोनलांसिगोन आरो गोजौबाबो बेसे मोजां लामाफोरा आयु नायबाबो नायबाय थाथाव। जों दा सिखाव लामाखै थांगासिनो आरो सिखाव माने बेलेग लामाखै थांगासिनो आरोना ओमफ्राय दा नायनाय मा होनो सिनारिफ्रा इमान मोजां अख्राङाथ' ओरैबायदि मोजां जाना दं आयु मा बुंनो आरो। अखा हानायाव सिखाव लामाखै फैना लानाङाबो लोगोफोर मानो होनबा गारिखौथ' सलायनो हानाय नङा थाबायनोबो हानाय नङा ओरैबायदि खस्थ' फासिना थानांगोन खिन्थु सानाव दुंबाल'सो फै दे। थांजायोना? थांजायो। जोंनि बर' हारिनि गासै सुबुंफोरानो इमान अनसुलि गोजा आरोना बिसोर आदैमोना जोंखौ इमान निजिनि फिसा बायदि साननानै निजिनि फिसा साननानै जोंखौ थाब फै बारा गोबाव थाजाया होननानै इमान जोंखौ होनहरलायदो आरोना आं बिराद गोजोननाय मोनदों दिनखालि माने होनबा आं बाबाखौ दसे टाइमनि थाखाय आं मिस खालामलायदो आरो जेनेबा आंनि बाबायानो आंखौ बिदि बुंहरबाय खोमा होनना सानलायदों आं ओरैबायदि गोजोननाय मोनखादों। Nah, jadi party gak? Isim lo mana? Kejan. Ayo ha. Dugin sih. Halai. Andai finally mau primar bay Daragaw. Mara lah mana kan nado nggak? Tahu sampai ada isi. Tahu sampai apa sih benenga? Udah kan nang itu Himalaya sebenarnya. Dugi ni mana mincila. Dugi kan ada nggak? Dugi kan nggak? Mana baba dugi kan? Jadi federin nggak hanggar gisim. Salah baru dugikan mana dugi tarkan ini kan dugi mana share salah hinja baru kuda bara mana nenong lagi.
Ini dondor. Nuôi con bún kan mau ada rumah. Masa kursi lain nah? Nah. Cot, sama yang kan sih nah? Masa kursi minimal. Hang mau deh. बे थानाय सेंग्राफोराबो सब फारौ जाग्रा गोजा गासिबो अमा जाग्रा सेंग्राखौ नुवासै आं माथो होनोबो अबावबा थांबाथाय निजिनि जाथिनि सेंग्राफोर नुबा मोजां आरोना माथो होनायफ्राव खिन्थु बिसोरो फारौ जाग्रा जाबाय नालाय माथोबोनो गैला Eman दुगैनो लुगैनानै थांबाय जोङो एमान गरमनो एमान खस्थ' थांबाय लामा आन्दायनो थै जोंखौ दुगैनो होसैब्रा एसएसपिफोरा माला गावसिनि डिउटि टाइमाव दुगैनो मोनानो ओमफ्राय जों मा खालामबावनो उपाय गैया दैखौबो दांनो मोनासै मोखांबो सुनो मोनासै दै दांनायनि बाथ्रायाथ' गोजाननि आरोना ओमफ्राय जोङो दंग'नि खाथिबो थांनो मोनासै आरो ओरैबायदि दुखु नांना फैदो आयु दारागाव फैबाय ओमफ्राय जोंखौ हाबनोनो होआसै एमान गरमाव फैबाय जोङो दुगैनो मोनाबा अखान्थि ओंखायनो जों जबाय थाबाय नेबाय थादों जों दुगैनो मोनगोन ना मोना मोनाबा खननै जासिगोन आरो दंग'आवबो हाबनो मोनामोन बाब्लाबो जों बिदिनो मुनला मुनलि जलायगासिनो आरो उफाय गैया दसे जिरायनानै थांसै न'फोरावनो माथो खालामबावनो दुगैनो होआबालाय ना जोङो बारा एसेबां बेरायनो मोनासैयानो ओमफ्राय लोगोला न'आव हाबलांनानै नारें रोसि लोंना थांसै आरामसे थान्दानो बेसे नांगौ पेन्टाखौ होफानायबा खम मोजांमोन गोथाव जायो जायनिखौ मेंग'खौ ini teh mana ada doy? Dasu lang naman siya, ano na ini siya. Gawa sana ya. Daragaon dugi man na nga? Ha? Daragaon dugi man na naman ni. Ha? Yeah, masih style. Yeah, mana sih mabistra? Kata nama. Apa betul na? लोगोलानियाव नारें लोंफैनानै जि मोजां मोनदो थान्दानो मार लोंखादो जोङो साला गिलासफोराबो जों बायदि नायनाय गुवार मोखां बायदि जों सिख्लाफोरनि आखलखौ आरो मा बुंनो जेराव बिबार मोजां नुयिखो न'आव लाबोनो लुगैखायो आरोना माने बिबार बुथुमनायाव सिख्लाफोरा बयनिसाय एक्सपार्टसिन बिराद मोजां मोनो आरो आंथ' नै बिबारखौ मार मोजां मोनखादो बे जि साफा बारखादोना कालाराबो मोजांथार नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोब्ला प्लिज आंखौ सापर्ट खालाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना आंखौ अरायबो अनलांबाय था दा जेरै अनदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय